खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान बिपिएफ दोलोनि प्रमिला रानीखौ मोजां मोनग्रा सानथालिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान सान 200निबो बांसिन बिपिएफ दोलोनि प्रमिला रानीखौ मोजां मोनग्रा सानथालिफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। नंगौ आरोबाव फिन जयनिं हाबाफारि 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि 1 नं हाजरेखिया लरियादाङा गामिनि सावथाल सुबुंफोरा दिनै मानव सेवा संघ एनजिअनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव मानव सेवा संघ एनजिअनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथांजों लोगोसे एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लानायनि गेजेरजों जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरजों लोगोसे नुजाथिनानै गोबां बाथ्राफोर सावरायनायखौबो नुनो मोननाय जायो। दतमा ब्लकनि सिङाव थानाय नैबे लरियादाङि गामि बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनै गावबुराखौ लाफानानै गासैबो रायजो राजा बे गामि दरसेनि गासै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। बिथांमोनहा सिगाङाव बिपिएफनिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ बायदेवजों बिथांमोना थाफादोंमोननो। बिथांमोना बुंदों जे जौगानाय हाबाफारिया बिथांमोननि गामियाव जायाखै। बिथांमोननि गामिखौ बिपिएफआव गोबाव थादोंब्लाबो नासयनानै दोनदों। दा आरो जों फैनानै नुफैबाय नंमारगौबो। दा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल सरकारा जिखिनि जौगानाय हाबाफारि लाबाय थादों आरो दिनै एनडिए हिसाबै जोंहा मोनथाम दोलोजों जिखिनि दिनैहाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोङो दिनैहाय बादायदों। दा बेयाव बिथांमोनहा जोंनि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनहा मिजिं खालामदों जे नैबे सरकारा जिहेतु गोजोन लाबोबाय, नैबे सरकारा जिहेतु जोंनि गेजेराव खौसेथि लाबोबाय, नैबे सरकारा जिहेतु मुगैलायनायनिफ्राय फोजोबनानै दिनै बिदा फंबाय सानलायनायखौ लाबोबाय, जौगानाय हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दं, न' बां दिनै लुजागासिनो दङ। बे गासैखौबो बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदियैनो दिनै बिथांमोना गामि नाङैनो गावबुराखौ लाफानानै गासिबो गामि नाङैनो दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना जगदान जाफैदों। जों मिजिं खालामो दिनै बिथांमोननि जिफोर जेंना बे जेंनाया जोंनि थाबैनो निस्सय जोबगोन आरो बेबायदिनो जोङो गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो नागिरदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दिनै इउपिपिएल हिसाबै बा एनडिए हिसाबै जोङो मजबुत मोनसे स्थितियाव दङ आरो बिदिनो मजबुत भाबैनो जों देरहालांनो थाखाय दिनै थियारि जादों। नंगौ जोबोद खुसिनि बाथ्रा। दिनै बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना गोग्लैसोनानै दं होननानै जोंनिसिम फोरमायबाय थादोंमोन आरो बे गामिनि गावबुरा मोननै मण्डलनि आरो मोननै बियाबनि बिथांमोनहा जोंजों एसे सिगां समनिफ्रायनो रायलायबाय थादोंमोन जे जोंनि पार्टिखौ एबा प्रमद बर' सारि दैदेननाय पार्टिखौ बिथांमोना मोजां मोननानै जोंजों जगदान जानायनि खोथा बुंबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोंबो एसे सिरियास लानानै बिथांमोनजों मोजां रोखोम रायलायखांनायनि उनावहाय दिनैनि बे दिनखौ जोङो ज' लालायनो मोनदों आरो खोब माने रंजाथाव खोथा। दिनैनि बे दिनाव जोंनि बिजाथि जोंनि एमपिनि जानाखि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी सारा स्वयं गावनो बाव दिनै नुजाफैनो हाबाय आरो बिथांनि आखाइजोंनो गोबां गुबुन आफादफोरनि जायनाखि सापर्टार बिथांमोनखौ दिनैहाय बिथाङा माला सोनो मोनबाय एबा जोंनि इउपिपिएल दोलोआव बरायना लानो मोनबाय। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जों थाफानानै एबा इउपिपिएलजों बिथांमोना जगदान होफानानै मोनसे मोजां बिथांमोना सिमां नुदों आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो इउपिपिएल पार्टि हिसाबै जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि आदर्शजों बिथांमोनखौ बेंनानै जों मोनसे फेमिलि बायदि ज' लानानै थांगोन। बे जिनिसखौनो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। साबेसे सोद्रोमाफोरा जयेन जादों? दिनै अलमस्ट 200आनो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो लिस्ट होस्लाबफैनो हायासै। फैनानै बिथांमोना माला गानफैबाय। लिस्ट होनायावनो 200नि खाथियाव दंखायोमोन। बिथांमोना गोसो खुसियै दिनैहाय जा आसा लानानै फैदों बिथांमोननि आसाया जाहाथे जाफुङो बेखौ आङो बुंलादों आर'ज गाबो आरो जोंनिफ्रायबो पार्टिनिफ्राय जों जेसेबां हायो नाजागोन जाहाथे जोंनि समाजजों लोगोसे जोंनि ओनसोलफ्रा
गोजोन आरो जौगानाय बे मोननैया जोंनि गेजेराव फैयो बे जिनिसनि थाखाय जोङो नाजागोन। আজি যোগদান কাৰণটো আমিতো বিজেপিৰ মানুহ আছিলে, কিছুমান BPFৰ মানুহ আছিলে, কিন্তু বিজেপি APP AGP এইটোতো একে। এতিয়া আজি যিটো যোগদান হ'ল, আমি এই তিনিটাৰ গোট হৈ মানে এজন কেণ্ডিডেটটো আমি ঠিক কৰা হ'ল। এই কেণ্ডিডেটত বিনামূলীয়া যাতে আগতবাৰ যেটো হ'ল 10 বছৰ বেলেগ কেণ্ডিডেট আমি জিতাই দিলোঁ, জিতাৰ পিছত আমাৰ ওচৰত এবাৰো দেখা দিয়া নাই। আৰু এইটোৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ আৰু মানে এইটো চৰকাৰ নতুন চৰকাৰ যেটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি আছোঁ, এইটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি যোগদানটো কৰিম আৰু আগত BPF চৰকাৰৰ পৰা কিছু পোৱা নাই নেকি? যিকেইটা পোৱা লগা বস্তু আছিলে এইটোতো ওপৰৰ পৰা আহিলেও ইয়াততো গাঁৱততো বহুত মেকুৰী থাকে, মেকুৰী খাই দিলে আৰু এইটোৰ কাৰণে আমাৰ গাঁৱৰ মানুহকেইটা বিনা বিচাৰিকেইটা পোৱা নাই আৰু কিমানজন জন কৰিলে আজি 200 এবাৰ পাব। 200 गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।